बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1। दानिया जों लेंहरनो आखायाव लादों बिजिता ब्रह्म बिथांखौ गावनि मोसानायखौ जौस्राङाव फैनानै दिन्थिफैनो थाखाय गुरै खावलायबाय मिस बिजिता ब्रह्म। Ladies and gentlemen, please welcome to Miss Bijita Brahmo. मोसाना देखायदो Miss Bijita Brahmo. Music please. वाव मेथाइया मिक्स जाबाय नामाथाय एकदमबारे मोननै मोनथाम ना मिक्स अके बिराद मोजां मोसादों औ स' नोंनि सोमोन्दै एसे बुंनानै होदो। Hello judges, my name is Bijita Brahmo and I'm class 8. My years is 13 and I'm from Bizni. Thank you. गोबां मोजां मोसादों नोंथांमोना। आं फिन बुंबावगोन भट होग्राफ्रा अडियेन्सनिफ्रा पेपार सिटआ दंखायो भट होनानै होबानो जाबाय। दायो जों डाइरेक्टलि समखौ नस्थ' खालामालासिनो जोङो साथाम नायबिजिरगिरिनिसिम थांनोसै। स' गिबियावनो आङो थांनो सान्दों देंखो सारा बुंनानै होदो एसे। हेलौ मा मुंमोन? Bijita Brahmo. बिजिता ब्रह्म बिजनिनिनो ना? मोसानायाथ' गाज्रि नङा अब्लाबो माखासे सिगांनि जितु स्टार्टिं सं बेहाय एसे माने स्ल' जानाय नुदों एसे स्ट्रंसिन खालामनो हागौमोन जायखिजाया माने रिमिक्स मेथाइ माखासेयाव एसे थिगानो दङ
दा उनाव साबसिन खालामगोन आसा खालामबाय अल द बेस्ट Thank you, sir. थेंक इउ सार सारनि बुंनाय बोसोनखौ बिनानावखौ मानिगोन होननानै आं आसा थिबाय नेक्स्टआव जों मेडाम रिंकु मनिनिसिम थांगोन बिथाङा मा बुङो हाय बिजिता Hello, ma'am. अभारअल मोसानाया गासिबो थिगैनो दङ गासिबो मोजाङानो जादों ओमफ्राय एसे आरो नोङो स्ट्रं माने एसे एनार्जि होबावब्ला आरो साबसिन जाबावगौमोन मिथिबाय नेक्स्टआव बेनिफ्राय साबसिन खालाम Thank you, ma'am. अल द बेस्ट थेंक इउ मेम दानिया जोङो माइकेल सारनिफ्राय खोनासंगोन बिथाङा मा बुङो मेसअप हेलौ दा मेथाइआथ' मेसअप जाबाय स' मोनथाम मोनब्रै गाना बेखौ मेसअप खालामबाय नोङो कनसेप्टआ मोजाङैनो दंमोन आङो मोसानायखौ स्टेप्सखौ बहुत मोजां मोनदों क्लिन जादों एक्सप्रेसना एसे नांबावगौमोन ओमफ्राय मोदोमा एसे स्टिफ जादों एसे फ्लेक्सिबल जाबो नाजाबाव नेक्स्ट टाइमाव स' अल द बेस्ट फर द फिउचार Thank you, sir. I think it is the first song of our Bodo Dance Master Season mix song na? Mashup. It is the first song na? बे first गिबि song जाय जोंहा बिनानावा मिक्स मेथाइ बा मिक्स सं मोसादों गोजोननाय थाबाय नोङो साथाम नायबिजिरगिरिनि बिबुंथिखौ खोनानानै बिथांमोननि बोसोनखौ लागोन फिउचाराव जाहाथे गोबां मोजाङै जौगालांनो हाथों गोजोननाय थाबाय नोंथाङा गावनि सिटआव थांनानै जिरायहैनो हासिगौ